नानि समायना ओइ जारौ समायना आदा दाखार फैदों जारौ ओइ आदाया मैगं हरलायबायनो नोंसानो आयौ फाफि सेन्देलाबो गाख्रेब जाग्राखायनो आखल गैया फिसा खर' सेन्देलानो दार माखानि नै जारौ मैगङा रांगावलिया गैया जारौ दं आदा थिंखलाव जि सुगासिनो दङ जिराय आदाया दे आदा मोनहासो जि जाथार मैगं लाबोबाय थायो जोंहासो हा थाबाबो मैगं फोनो हा जावनो मानसियानो गैया जारौ खदालखौ खोन्था खदालालाय बै बन जाबनाय खाथियावनो दं आदा दान जाबला गालांगोन आं हा थारानो दार माखानि आदाया जावबाय थाथाव आं साहा फुदुङैनि नांला नानि समायना दहाय हराव एसे मोसौ हासुदोंमोनलै हायोबा बे रांगावलिखौ दै एसे लाबो होदोलाय दे आदा दै दाना थिनहरगोन आं दे थाबैनो थिनहर रांगावलि सना दै गानदोंमोन आङो दहाय जिगाब जादोंमोन आं गारा खावजोबोला नै आदा दैया दै गाना हादालां आगा एसे हरलाय आंनो बिराद गांहाबदों नामा आदाया हाखौनो बेसेबां बेला जावथारबाय आङो गाङाबा आयै लथासे दै हरबाय आङो सना थांसां खामानि दं आंहा मा होनखोलै आगै रांगावले खामानि दं आगै रांगावले मानो थांलाय फैलांलाय नोंसोर गोदै गोगा बाथ्रा सावरायनो सानदोंमोन आं जानो संनायसो दा नङा बोरैबा सानगोन खामानि मावो बिजां